हेलौ लोगोफोर जोंना दिनै देवबार आरोना देवबाराव जोंना अमा बेदर लाबोदों जोङो 500 थाखा फ्रि मोनो नालाय बेदरनि थाखाय बेबायदि दिनै अमा बेदरखौ लाबोबाय जोङो गासै एवगासिनो दं जोंना नायना लोगोफोर देखायनोसै आङो नोंसोरनो अमा बेदर नै संग्राया दोनखांबाय दांबायनाया 2.5 केजिखा जाखावनांगौ एकदम 9 जनजों बेसे बुरजा जागोन संगासिनो नै संग्राया हनै खावगासिनो जालागोन दिनै जाग्राफ्रा नै जमगासिनो नै खावथाव खुरै जिरायना जमगासिनो जाग्राफ्रा नै बेदरफ्रा जासुलाखा जाग्राफ्रा नै आरो सासे दं नै आरो रुमाव दङ रुमावबो नेगासिनो जाग्राफ्रा नै उन्दुनानै एकदम सोरबा नाग्लेखौ सिनायाखै नाग्लेया बोरो खारबि बे बांसिन जायो आरोना बिराद खाथ्रायै जानायाव आरो नै